हेलो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव खुलुमनानै लाग्रोहरबावबाय आरो आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो मोजां दं होननानै दा आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे ब्लग लानानै फैदों आसा खालामो नोंथांमोना आंनि ब्लगखौ जोबजासिम नायलांगोन होननानै होमबा स्टार्ट खालामसै स्कुलावनो बाथौ दङ बिसिना दा बेयाव मेरला हाबा जाफैयो आरो दा नै गेटआ बेनो नोंथांमोना सिगांनि ब्लगावबो नुबाय जानो हागौ मथौ स्कुलनि गेटखौ आरो आस्राबारियावनो बियो नायलांदो होमबा नोंथांमोना हाबानिफ्राय फैबाय जोङो दा थाबायगासिनो मामिमोननि स्कुलाव जादों नालाय नोंथांमोननो ससेब्लाबो खोन्थाबाय आङो लोगोफोर थांसै आफा ए दे दे औ दे हाबायानोसै बावनै गारिया दिनै बिराद हाबाना नोगोर हाबा दङ दिनै हाबाब गारि खि गारि अयथासार गारि नै बिदि हाबा दं होननानै मोनथिबा मोजां देलायबोगौमोन आङो
ओरैनोसो जाब्बा जुब्बा जोंना जायगायावनोखा नालाय स्कुलाबो आस्राबारियावनोखा नालाय ओंखायनो थाब थाब हाखु दाखु फैनाय जादों। होनबा दिनैनि ब्लगखौ बेयावनो दोनथ'लायसै लोगोफोर। बाय।